बे समाव बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमखौ बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि जाना बरायना लाग्रोबाय आरो आं बे समाव दंफैयो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङावहाय थानाय दतमा बाजारावहाय दतमा बाजारनि साखाथियावहाय जों नुनो मोन्दों 8 नं दतमा बियाबनि बिजेपि मण्डलनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोरा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनाय लोगो लोगो बिसायख'थि फोसावदों नब्लां दिनैहाय बेखेवदों फुंबिलि समावहाय बे समाव जोङो नैबे बेखेवनाय हाबाफारिनि सोमोन्दैहाय बिथां जायनाखि दतमा मण्डलनि आफादगिरिनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन आरो बे जों नुनो मोन्दों नोंथांमोना बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनाय लोगो लोगो बिसायख'थि फोसावदि नब्लांथि बेखेवबाय बेनि सोमोन्दै नोंथाङा आफादगिरि जाना मा बुंनो सानो? आङो बेखौनो बुंनो सानगोन मैयाहाय इलेक्सन डिक्लेयार फोसावबाय एमसिसि कड अफ कन्डाक्ट नांबाय दा बे हिसाबै जोंहा भारतीय जनता पार्टी दतमा मण्डल बिजेपि हिसाबै जोङो माखासे माने थांलाय फैलाय सुबिदा जानो थाखाय जोङो अफिस बेखेवदों बाहाय दतमा बाजाराव दा बाहाय जोंनि माखासे मावगिरि बिथांमोना बाहाय थानानै जाहाथे इलेक्सननि खामानिखौ मावनानै मोजां बारहोनो हायो बे उद्देश्य लानानै जों बे दतमा बाजारावहाय अफिसखौ मुखुलि खालामनाय जादों आरो बेखेवनाय हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैयो? बेखेवनाय हाबाफारियाव ओरैनो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि आरो डिस्ट्रिक्टनि अफिस बिआरआर आरो लोगोसे जोंनि मण्डलनि गासैबो अफिस बिआरआरजों लोगोसे कार्यकर्ता गासिबो बिथांमोना फैदों आरो मर्चानि माखासे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोना नुजाफैनानै दङ आरो जोंनि जिथुनाखि गासिबो वार्कारफ्रानो बाहाय दंजोबो आरो बुथ लेभेलनिफ्राय लानानै सब टेक्निकेल इनचार्जनिफ्राय लानानै जों नुनो मोन्दों 8 नंनि बे दतमा बियाबावहाय नोंथांमोननि जायनाखि मददगिरि एबा दोलोनि सोद्रोमाफोर एबा मददगिरिफोर नोंथांमोनहा जयै फैनानै नैबेयावहाय बिसायख'थि फोसावदि नब्लां बेखेवफैदों नाथाय जोङो नुनो मोन्दों नोंथांमोननि जायनाखि भारतीय जनता पार्टी एबा बिजेपि राजखान्थि दोलोआ दिनैसिमबो बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावाखै नाथाय फोसावै समावबाबो नोंथांमोनहा 8 नं दतमा बियाबावहाय दिनै बिसायख'थि फोसावदि नब्लांखौ बेखेवनायखौ जों नुनो मोन्दों बेनि सायाव मा बुंगोन? आच्छा बेथ' आरो बहुद मोजां सोंनाय बेथ' जोंनि थाखाय माने गोदान बाथ्रा नङा दा फोसावनायाथ' फोसावाखै अब्लाबो माने एसुरेन्स दङ जोंहा साननैसोनि गेजेरावनो माने केन्डिडेटनि लिस्टफ्रा माने फोसावजागोन बिजाथिफोरनि लिस्टआ आरो बे लिस्टआव फोसावनायाव जोंहा एखेबारे 100% आसा दङ दा ओंखायनो जोङो खामानि मावनो थाखाय साखाफारा जानानै दङ समा खुब खम ओंखायनो जोङो नब्लांखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो अफिसखौ बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा ओनसोलनि एबा दतमा बियाबनि रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? आङो रायजो राजाफोरनो बेखौनो मेसेज हरगोन दिनैनि दिनाव जाय बिथांमोनहा जोंखौ अनसायनानै बजबनानै दङ आरो जोंनि जानानै खामानि मावगासिनो दङ खुब माने बाख्नायथाव आरो फैबाय थानाय समावहाय जोंखौनो मदद होनानै बिथांमोनहा बे दतमा समस्तिखौ उद्धार खालामनायनि मोनसे आसा होदों ओंखायनो आङो जोबोद माने मोजां मोनदों आरोखि नोंथांसिम फोरमायना होनानै थाखाय गोजोननाय थाबाय अब्ला जों नुनो मोनबाय भारतीय जनता पार्टीनि जायनाखि नैबे 8 नं दतमा बियाबनि मददगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोना आसा दङ नैबे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय 8 नं दतमा बियाबावहाय बिजाथि महरै मोनगोन होननानै बिथांमोना आसा दं आरो बे आसाखौ लानानै बिथांमोना बिजाथिनि फारिलाइखौ फोसावैनि सिगांनो बिथांमोना नैबे दतमा बाजारावहाय बिसायख'थि फोसावदि नब्लांखौ बेखेवबाय दा दिनैनि जायनाखि रिपर्ट होनाय बे एसेयावनो थुंगेबाय।